Imota daru di gol hor gol Udan Bakyang FC gol mencaci budi itu Pierre Roy udah gol keluar और ये जवाबी कार्रवाई अभी दोनों ही टीम बराबरी में आ चुका है बाय डिजिटल न्यूज नि नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय बे समाव दङ आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बासिराम जोहोलाव फोथाराव बे फोथाराव सानसेयारि इन्डो भुटान आरो बिसानिरे खुंजानाय सानसेयारि जोलुर बादायलायनाय फुटबल टुर्नामेन्ट बानजायनाय जादों बे बानजायनाय बे समाव दङ मासबा समस्तिनि एमएलए सरन बर' बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि बे समाव सार दिनैनि जा नोंथांनि जायगायावनो बेबायदि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जादों दा मा बुङो बे समाव आं गोजोननाय मोनदों जि फोथाराव जादों बासिराम जोहोलाव रुरेल स्टेडियाम बे आंनि निजा गामि आंनिबो समस्ति आरो दिनै बर' आर्टिस्ट एस'सिएशन उदालगुरि जिल्लाया आंखौबो बिनि खेलखौ बेखेवना होनो लेंना लाबोदों दा बेखायनो आं खोब गोजोननाय मोनदों आंनि फोथार आंनि गामि बेवहाय आरो मोननै कान्ट्रिनि खेला जोंनि गेजेराव रिलेसन आर्टिस्टफोर बेलेग कान्ट्रिनि प्लेयार्सफोर आलासिफोर जोंनि बे एकदम खना मोनसे गामियाव जे जों दिनै बेवहाय बरायनो गेलेहोनो खाबु मोनदों आंबो बिनिनो सासे फिसा हिसाबै आं निजेनो खोब गोजोननाय मोनदों थांखिया जाहैबाय जिहेतु मा होनो भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सिएशन बेसा मोनसे एजेन्डा दङ एजेन्डाया जाहैबाय जिहेतु भुटान आरो इन्डिया गोदोआव जोङो मोननै कान्ट्रिबाबो जों ज' बायदि मोनसे फिलिंस जोंहा दङमोन थांलाय फैलाय दंमोन जानाय लोंनायजों जों मिलायो बिसोर जोंनि गेजेराव फैयो जों जायखौ गोदो गंगार होनना बुङो गंगारफ्रा फैनानै जोंनाव बिदिनो माइ लाङो माबा लाङो बिनि सोलायै जोंनो कमला होलाङो मुला होलाङो लेबि होयो जाब्रां होयो बे सम्पर्कआ गोदो खोब मोजांमोन बुंनो थाङोब्ला गंगारफोर आरो जोंनि बे बर्डारनि जेसेबां इन्डियानि गामिफोर बिसेसकरि बर' एलेखाजों खोब मोजां सोमोन्दो दंमोन आरो जाहोना बेनो मेनथ' बुंनो थांब्ला जोंनि एरियाया गोबाव सम सोमावसारनायाव थानांबाय बे समावहाय ल' एन्ड अर्डार बहुद सिटुएसन जाबाय आरो जोंनि कान्ट्रिनिफ्रायबो पलिसिफ्रा सोलायबाय जिहेतु गोबां उग्रपन्थिफ्रा जिहेतु भुटानावनो थायो होननानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया जिहेतु मिथिगौ बे हिसाबै बेनि जोंनि सिमानि गेजेराव बहुद माने ल' एन्ड अर्डारनि मोनसे रेस्ट्रिक्सन फैदोंमोन आरो जायनि जाहोनाव जोंनि रिलेसना एसे खम जालांदों आरो आं दिनै जिहेतु बेवहाय मोननै कान्ट्रिनि गेजेराव जिहेतु गेलेफिनदों बयबो हास्थायदों रिलेसना मोजां जानांगौ आंबो बेखौनो हास्थायगोन मानो होनब्ला देरसिन खोथाया जाहैबाय मोननै कान्ट्रिनि गेजेराव जेब्ला सम्पर्कआ थायो जोंनि गेजेराव बेफार बानिज्य खालामनो खोब सुबिदा मोनो आरो जायो आरो ओंखायनो आं मिजिं खालामगोन जाहाथे बे रिलेसना थाबाय थाथों मजबुत जाथों जों मोननैनि गेजेराव कालचारेल एक्सचेन्ज जाथों आरो लोगोसे जोंनि गेजेराव जाहाथे इक'नमिक मोनसे रिलेसन जाथों आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां कटेन्द्र बसुमतारी बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि दिनैनि खेलानि सायाव मा बुंनो येस जोबोद मोजां मोनदों गोसोआ खुसि मोनदों मानो होनबा दिनै भुटान आरो इन्डिया जोंनि नैबे दा बे बासिराम जोहोलाव गामियारि गेलेग्रा फोथाराव जिबायदि बादायलायनाय माने फ्रेन्डशिप खेला जादों आं जोबोद मोजां मोनदों नायनानै खुसि मोनदों दिनै इन्डिया आरो भुटान जों अनलायनाय जोंनि थासारि आरो बेखौ जोंनि बे जोंनि जिबा मिलायनाय अर्थात गेलेनायखौ जोङो जौगाहोनो नाजानाय जादों आरो बयबो रंजाखांनाय मोनदों गोसो दुंखांदों रायजो राजाखौ मा खावलायगोन बे समाव आरो बेनिफ्राय गोजौ जौगालांनो थाखाय
Yes, दा बेबादि जोङो गेलेलाङोबा गेलेनाय फोथाराव फुटबल नों माने भलिबल बा बायदि बायदि गेलेनाय दा बेजों जोङो जोंनि अनलायनाय जोंनि बेजों थासारि आरो जोंनि जिबार गोजौ थाखोआव थांनांगौ गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि गेजेराव मुंदांखा खालामनो हानाय दा बेयाव जोंनि आं नुदों बिसानि गेलेग्राफ्रा बांसिन बर' दा खोब मोजांखौनो आं नुदों गेलेग्राफोरखौ आं बिथांमोनखौ साबायखर होदों इयुनाव आं बिथांमोनखौ आसा खालामदों जोबोद जौगानो हागोन आरो गेलेनायजों मुंदांखा जानो हागोन थैंक यू सर मिथिनो लागोन उदालगुरि जिल्लानि बिसानि आफादगिरि बिथांनिफ्राय दिनैनि जा बे फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय बेनि गुबै थांखिया मा बिथांनिफ्राय जों मिथिना लानो नाजागोन सर दिनैनि बे फुटबल टुर्नामेन्ट खुंनाय बिसानि बेनि गुबै थांखिया मा गिबियावनो नोंथांमोननि बयबो बे बिजोङाव मावनाय मावथि हान्जाफोरनिसिम जोंनि बे बिसानिफ्राय आरो दिनैनि नैबे जे टुर्नामेन्ट बेनि जानानै आङो अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय दायो बेनि जि खेलानि थांखि बे थांखियानो जाहैबाय जोंथ' मिन्थिखायो जे आजौ आजैनि समाव आबौ आबैसिम जोंथ' आबौ आबैखौ नुबोनाय मानसि दा बै समावहाय जोंनि बर'फ्रा भुटान हाजोनि गोबां भुटिया मानसिफोरजों थांलाय फैलाय मोनसे जोंनि आसार खान्थि दंमोन दा बे हिसाबै गोबां जुगनि उनाव बेफोर जोंनि थांनाय फैनाय जे जोंनि सोमोन्दो बे दायो गैला होननानै बुङोब्लाबो गोरोन्थि गैया दा जियानो जा बै जोंनि जे थांलाय फैलाय जाय समाव भुटियाफोरा माइ हाखांनायनि लोगो लोगो जोंनि बे गाहायाव फैनानै गावनि जाथि बंसफोरखौ नागिर फैनानै गराय लानानै लोगोआव जोंनि गावनि आंगो आलासि जाथिफोरनो मोजोमसे बानलु गोरान जाब्रां कमला आपेल बायदि बायदि मुवा बेसाद लाबोनानै होफैयोमोन आरो बिथांमोना गोजौआव जिहेतु माइ बायदिसिना आबाद जायामोन बैनि थाखायनो बिथांमोना गावनि जाथि खुरमानिफ्राय एबा जोंनि गाहायनि रायजो राजा बर' रायजो राजानिफ्राय एसे एनै मुथासे बिथुमनानै बिथांमोना बोसोरसेनि थाखाय जानाय आदारखौ बिनिफ्राय लाना थांग्रामोन बेबायदिनो गावनि जाथि बंस'आव थांलाय फैलाय मोनसे मोजां सोमोन्दो दंमोन नाथाय बै सोमोन्दोआ जोंनि दानि बे समावहाय जोबनानै थांहां जाबाय आरो आधा आरि जोब्बाय दा बेखौनो जों नैबे सोमोन्दोआ आरो जोंनि गेजेराव भुटान आरो आसामनि बर'फोरनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय आरो थांलाय फैलाय जिहेतु जोंनि आसार खान्थि जों गावजों गाव खौसेथिनि बे मोनसे आब्रुथिखौ लाखिफिननो थाखाय जोङो नैबे खेलाखौ होनाय जादों जाहाथे बे खेलानि गेजेरजों भुटाननि गोबां सुबुंफ्राबो आरो जोंनि बे आसामनि जों बर' रायजोफ्राबो जाहाथे गोसोखांफिनो जे नंगौ भुटानाबो जोंनि आरो भुटाननि थाखाय जों दा बेबायदि जोंनि थासारिखौ लाबोफैनो थाखाय जों बे दिनैनि खेलाखौ होनाय जादों भुटान आरो आसामनि थांलाय फैलाया खम जानायनि जाहोना मा सानो खम जानायनि जाहोना बेनोमोन जे जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोनसे दिदोम थासारियाव गैयामोन जाय समाव गुबुन हारिजों नाख्रेबजानायमोन बै समावहाय जोंनि हारिया गावनि हारिखौ दिदोम गेरेमसा माहारि दानो थाखाय जि समाव आन्दलन बा बिग्रायारिफोरा जोंनि गावनि हारिखौ दिदोम लाखिनो थाखाय आरो मोनथायखौ सरकारनिफ्राय मोननो थाखाय जि बायदि बायदि बिफानाव उग्र हिसाबै जोङो जावरिनांगौ जादोंमोन दा बै समाव सरकारनि खान्थि बायदियै उग्रफोरखौ हमनो आरो जोबस्रांहोनो थाखाय शान्ति गोजोन लाखिनो थाखाय बिथांमोना आर्मि पुलिस लाबोदोंमोन बै समाव गुबुन हारिफ्राबो जाबसिनदोंमोन जोंनि बर'फोरनि सायाव दाय दोफोनखौ बेवहाय बर'फोरा थेर बेथेर जानानै सोरबा बिग्रायारि जानानै जिउ जोबलांबाय सोरबा गावनि दिदोम जायगानिफ्राय गुबुन जायगायाव थांबाय दाब जायगायाव हाजो खर'फोराव खारखोमा थानानै रायजो जानाय बर'फ्रा बै भुटियाफोरनिसिम थांनो हानाय आरो बिसोरनिफ्राय बिथांमोना फैनानै जोंनियावहाय गोजोन खाबु मोनफिननाय एबा थांलाय फैलाय सोमोन्दोआ बेबायदिनो गरम थासारिनि आबहावायाव जोबस्रांलांदोंमोन भुटान आरो दा आसामनि सोमोन्दो बे समाव माबायदि थासारि बे समाव
सोमोन्दोआ बिथांमोना फैनो हायाब्लाबो आरो जोंनि मानसिफोरा भुटानसिम थांनो हायाब्लाबो गोरबोआवहाय बर' रायजो राजाफोरनि गोरबोआव भुटाना आंगो हिसाबै दंमोन आरो भुटियाफोरनि गोरबोआवबो जों बर' हारिया भुटियाफोरनि गासैबो गोसो गोरबोआव आंगो हिसाबै दंमोन नाथाय जगाजग गैयिनि थाखाय बावगोमानाय बायदि जाना दंमोन।